आया दिनै गाबनानै माबोरै जादों नायलाय नै लोगोफोर मेगनफोरा बुथे बुथे जाजोबना दं माने गाबनानै नै बाबाया इथ' मा होनो गुड मर्निं गाइस फ्रम बिश्वनाथ सारिआलि सोरांबाय ओमफ्राय दा ओंखारबाय न' सिंनिफ्राय ओमफ्राय दा मोखां सोखां सुना लायनोसै नलायाव थांसै नला मोनसे दोङो नलायाव थांनानै मोखांफोरखौ सुनानै आरामसे ओमफ्राय ब्रासबो लाबोदों ओंखायनो ब्रासखौ होनो मोननाय नंला आरोना नालायाव फैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नालायाव फैनानै मोखांफोरखौ सुना लानोसै नैबेनो नालाया बे फुंनि सम नालाय गोजां सोगोन खोमा साफा जादों होमबाबो ओमफ्राय नैथिं साना ओंखारां जादों आरो नैबेनो बिश्वनाथ सारिआलिनि नाजारा सासे दासो खारबोदों नै ओमफ्राय मोखांफोरखौ आराम सुना लानोसै मोखांफोरखौ आराम सुनानै ओमफ्राय आयंनो ओंखामखौ बावसिगोन ओमफ्राय ओंखाम बावनो नागिरदों नालाय थांसै जोंबो मोखां सोखां सुनानै लंपेन्ट गाननानै थांसै आरामनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोखांफोरखौ सुनानै लाबाय आरामनो ओमफ्राय ओंखामखौ बावबायानो जाहैबाय ओमफ्राय जोङो माने मोखां सोखांबो मोजां सुस्लाबनो मोनदिया माने मोखां सुबाय आरो ना होमबाबो मोजां सुस्लाबनो मोनदिया माने ओमफ्राय दा इमारजेन्सि लिंबायबो नालाय होलांबाय दा खारलांनाया जों दा खारलांसै खार फंबाया सिगां खारलांग्रोबाय आरो ना ओमफ्राय आं थाबायसो फैगासिनो मानो होनबाथाय आं बारा खारनो हाया माने बेनिखायनो थाबायनासो फैगासिनो आं दा आयंलानि न'आबो बारा गोजान गैला नै मोनबाय बेनो आयंलानि न'आ मा होनदों मा जाखो सफैबाय माबा बावनोसै दा बावखांबाय थ' दानाबा बाजैलानि न' मोनफैबाय आरो ना ओमफ्राय बाबा मोना जिरायना दं बिदा बिफं गासैबो नै सब कम्बल जोमजुना दंसो माने बेमारि गोजा बिसोरा बिदा बिफं सब माहादार नोंसोर जाहानि फाद्राबो नुवाखैमोन ना नै फाद्रा इनो खावलाला देलाला इनो आरो जोंहा माबाया दाना बेथिं बेदर सावगासिनो आरोना सावनायफ्रा बयलारफोरखौ सावगासिनो दा सावनानै आरामनो गोदासिगोन बिसोरो ओमफ्राय मा फुदुंथाय साहा खोमायो ना दै गुदुंथाय मालै आदा इयो दै गुदुंनो बेथिं बयलारफ्रा आरामनो माने जिरायनानै गासैबो सावगासिनो माने आदामोना सारादुआथ' बारा गोदोर नङा नालाय ओमफ्राय दायो फुंनि सम सारादुआ बारा गोदोर नङा ओमफ्राय न'खरनि आन्था ओमफ्राय आरो गामिनि आन्थाल' माने फिसायानो ओमफ्राय दा मानसिफोरा फैथ'वाखै नालाय बिसिनाव माने दा खामानि मावग्राफोराल' फैग्रोदो आरो ना आरो बयबो मिथिखायो जाग्राया उनावसो जायो होननानै जाग्राफोरा उनावसो फैगोन आरो मोना आयंमोना पियास हागासिनो आरो दा फुंनि ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय बानलु सायगासिनो आयंआ बानलु सायगासिनो थबसियानो खासेयावजों थबसियानो दिनैसो लाइफआव फार्स्ट टाइम नुफैदों आरो ना माबोरै देगोन इयो गेब्लेगोन जानियो गेब्लेयो बाया मे सामब्राम सायगासिनो आरो ओमफ्राय आनैया 2000 years later ना सारगासिनो नालाय ना सारनायखौ नायलायनोसै इथिं आदामोना ना सारगासिनो माने नै इथिं फख्रि जिं थांसै ओमफ्राय ना सारनायखौ नायनोसै हरबाय आरो ना दै सारबाय ओमफ्राय दा दिरुङानो गैला दिरुंखौ डाइरेक्ट गारफा हरखाबाय माने दा दैयाव हाबसिगोन माने आदैया बेयाव फैजोब्बाय नाफोरखौ सारखांबाय नालाय दा बाजै दांनो दै लांफैदों माने नै कयाव गथाया माने माबा दैखौ माबाना होबायना गाराखौ होना होबाय नालाय दैया मावनानै माने बेसे गोथौ बेखौ नुदिया माने ओमफ्राय दा दै लांनांगोन दै लांसै बाजै दांदो बिराद गोबावनि उनावसो लोगो मोनदों आरो ना खमसे खम 6-7 बोसोर जाबाय थ' दानाबा जोङो दुगैखांबाय आरो ना दुगैनानै आरामनो दुगै लोमै देलायनानै फैबाय सिख्लाफोर नायनांगोन ना दिनै सिख्लाफोर नायनांगोन ओंखायनो आरामनो दुगैबाय मेकआपथ' खालामाखै जों मेकआप खालामखाया सिख्लाफोरासो बांसिन मेकआप खालामो बिसोरो खालामखायो मिथिखायो दुगैसो फोनना थाङो माबा मोनसे जाबाबो माने बिसोरो 1 घन्टा दुगैनानै 5 घन्टा देलायो होनना होमबाबो साइजखौ नुवा माने ओमफ्राय जों दा फंबाय दानो थांगासिनो आरो ना ओमफ्राय दा आर'ज गाबोन ओमफ्राय फंबाया खाम दामोनो बेनिखायनो जोङो थांग्रोबाय माने दा ओमफ्राय आइमोना उनाव थाबोबाय इसोर दा थांनानै आइमोना फैसिगोन आरो ओमफ्राय बे फंबायनाबो चेनेल मोनसे दोङो ओमफ्राय बेनि चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय साबसक्राइब खालामनो हाबानो जाबाय बेनि चेनेलखौ ओमफ्राय सेयार खालामबानो जाबाय आरो ना आंनिनो फंबाय बयबो सापर्ट खालामदो सापर्ट लिंकआ थागोन सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना स' दानाबा नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोननो हाजासेखौ आं देखायलांगोन आरो ना जानि न'खरनि गासैबो फेमिलि फैजोबदो जाहा बाबानि बिदा फंबाय आरो जाहा बाबाखौ नोंसोर नुवाखैमोन होन्दों ना जाहा बाबायाबो फैदो आइया फैदो गासैबो आमाइ आनै आयं आबै आबौ आदा बाजै बिब' फंबाय जि जाय गासैबो फेमिलिखौ देखायनो नाजागोन हानायखिनिखौ आरो ना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो स्किप खालामालासिनो
लोगोफोर दा आङो माबायाव फैबाय माने किटचेनाव फैबाय माने नैथिं बेदर एवगासिनो माबा माबि एवगासिनो आरोना लाब्रा साब्रा ओमफ्राय नै ओंखामाबो आधा आधि मोनखाबाय ओमफ्राय ओंख्रिफोरा नै लाब्राखौ एवनो गोनां दंबावो आरो दा देखायनो थांगासिनो बिलाथि ओमफ्राय इथिं आरो बाथोन बानायगासिनो आदैया इथिं ओंखाम संनायफोरा संगासिनो ओंख्रि संनायफोरा संगासिनो लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आङो फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों जिउआ साननैसोनिल' दिनै दोङो गाबोन गैया बे जिउ मोनसेखौ रावबो बुजिया बेनिखायनो लोगोफोर जोङो गुबुनखौ खुसि लाखिनांगो आरो गावबो खुसि थानांगो मानो गावजों गावनो एना एनि गावजों गावनो नांलायलायनाय लोगोफोर बुजिदो नाजादो आरो गासैखौबो खुसि लाखिनो नाजादो जोङो बर' हारि गुबुनजों ओरैनो नायजानो बाखायो गुबुनजों मुगै जाखायो लोगोफोर गासिबो खुसि थानो नाजादो आगै फंबायमोन ओंखाम जादोबा दे जा बाबुमोन नोंसोर बेदर मोनदों मोनाखै मोनदो बाबुमोना बिथिंबो जागासिनो बा जा नानिमोन जा लोगोफोर मा बुङो आरोना ओंखाम ओंख्रि जानाय पाला गोलैदों नालाय बेनिखायनो दा लांफैलायनोसै ओंखामखौ लानोसै आङो ओंखामखौ लानानै आख' रानहैलायनोसै रायजोफोरनो बोरो अबाव थांखो लाब्रा लांग्राया लाब्रा लांफैदो आङो लाब्रा लांफैदो बेदरखौबो लांफैदो बेलेग गामि खेला जिदों बे बयलार बेदर बियो अमा बेदर होनदो अमा बेदर गैया आरो नाखौ साफागोन नाखौ होमबा बेखौ ना खर'सो होनो आं मिथियामोन बा बेदर एवनाया गोदौलायबाय माथो आरो मोनजालायसिगोन मालाय जरा जरा नै फंबायनि गार्लफ्रेन्डआ गार्लफ्रेन्ड नोंनि नोंहा नोंना नंगौनो माथो बिदिसो ना नोङो दा खोन्थानांगोन खामायनो आङो आजा रानिना जायो आंखौ गियो आंखौ गिसि नैयो नै आइया दिनै गाबनानै माबोरै जादों नायलाय नै लोगोफोर मेगनफ्रा बुथे बुथे जाजोबना दं माने गाबनानै दुस नै बाबाया इथ' मा होनो गैया दिनैसो फार्स्ट टाइम आब'खौ नुफैदो आरो ना ओमफ्राय गुमैयाव थाङो दे नै गुमैथो नायलाय खेबसे नै गुमैयैनो आरो ना जा गुमै आङो जोनोम जानायनिफ्राय नुफेराखैमोन आरो गुमैखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुफैदोंमोन ना लोगोफोर मा बुंनो आरो ना ओमफ्राय गोबावनि उनाव माने जोंहा न'खरनि मानसिफोरा लोगो मोनदों नालाय बिराद गाबलाय सुलाय माने ना नुबाथाय माने मेगननिफ्राय मोदैया बोहैबोखायो माने ना इमान भितर जायगायाव दङ खस्थ' आरो ना ओमफ्राय खस्थ' जानालाय मा जानो उपाय गैया जेब्ला हाबा जादों जेब्ला एयानो थाखानांगोन नालाय बेनिखायनो माने जोंहा आइया गावसा बिब'नि फिसाजो हाबा जाफैदों नालाय इयाय जोंहा गुबै आरो आब' दङ बेखौनो बिराद गाबलाय सुलाय खालामदों माने ओंखायनो भिडिअखौ लाफैदिया माने आं ओमफ्राय गुबुन नालाय आङो बेनो आरोना खोथाया जेनेबा गोबाव समनि उनाव नुबाथायथ' गाबलाय सुलाय मेगन मोदैया बोहैखायो नालाय बेनिखायनो भिडिअखौ बारा लानाय जादिया माने जों दा ओंखाम जानो थांगासिनो आरोना नै आदा भिडिअ माने नुजानो बिराद लाजियो आरोना दिनै फार्स्ट टाइम नुजादोंमोन नायो ओमफ्राय लाजिलायदोंमोन ना ओमफ्राय दा जों ओंखाम जानोसै आरोना दा रायजोफोरा जाखांबाय नालाय ओमफ्राय दा जों जाहैनोसै जानानै न'खरनि मानसिफोर जानोसै ओमफ्राय जानानै माने बिसोरनाव थाया नालाय जायनाव जेनेबा सारादु जादों बिसोरनाव थाया नालाय ओमफ्य जों माने आमाइलानि न'आव थाहैनोसै आरोना जिरायगासिनो ना नाथाय ओंखामा दसे नेनोसै नेनानै आरामनो बेदरजों ओंखाम जानानै थांसै आरोना बेथिं माने बे साइडथिं आरोना आं दा देखायगोन ओमफ्राय आदा मोना जागासिनो नै जाहैबाय आंनि बन्धु आंनि लोगो आरोना ओमफ्राय नै आदाया जागासिनो बेदर बिदोंमोन बिसोर बेदर मोनलिया दे जालाय फिसासो दे माबा जाबाय आदाया फंबाय जागासिनो ओमफ्राय नैबे सिस्टार ओमफ्राय बेथिं बियो आंनि बिब'मोन आरोना ओमफ्राय थांबाय बे लाजिनानै ओमफ्राय नैबे जोंहा फंबायनि बाजै जागासिनो आरोना ओंखाम जागासिनो दा आब'मोन ओंखाम जादो आब' ओंखाम जादो ओइ आब' ओंखाम जादो माइनाव ओंखाम जादो दे जादो आराम जा मा ओंख्रिलाय माइनाव मा ओंख्रि
माइनाव बुंनो रायलायनो नामा माइनावा जानायफोरा इथिं जागासिनो आरोना दा जोबथा जासिगोन आरोना लास्ट सानाबो हाबबाय इथिं सान हाबबाय ओमफ्राय इथिंबो दा जोमजासिगोन नालाय ओमफ्राय दा लास्ट जोमबाबो जासिगोन आरोना जानायफोरा इथिं जागासिनो ओमफ्राय राननायफोरा रानगासिनो आरो इथिंबो मारै मोना जागासिनो लास्ट टाइमाव माने आइमोन आरोना आइया ओंखाम जागासिनो नों माथो बिराद बेदर बुरजा जादोंनो नै बाजै नै बाजैया बा माबोरै जादों सिलाजोल'सो माथो बाजैया जायाखैनो बाजैया सिलाजोल'सो जायाखै नै आयंआथ' सिरि सिरि जागासिनो मालाय आयंआ जा मालाय बायदि नङा द्र' होनजाखायो जों आयंआ बिदि आनैयाथ' बिराद लाजियो माने ना आनैया बिदानि बिदाय हरदों ओइ जाबाय नारजिखौनो नै आयं बुरिया आयंआ बेनो आरो जों आयंआ जाय आयंनि थाखाय दा जों फैदोंमोन ना बिसोरना आयं बुरिया बेनो आरो हाय लाजा रानि मिथिया नालाय रानि हाय लाजिदो 2,000 years later. नोंसोर थादो बाय बाय थादो नोंसोरो थ' लोगोफोर जोंहा दा ओंखारबाय आरोना जोंहा थांसै आरामनो थांसै ओमफ्राय थांनानै दा ट्रेनखौ नेनानै टिकेट दाना लानानै थांसै मोनाहैखागोन नालाय न'आव फेमिलिखौ गारना थांनो बादोंमोन आरोना गोबाव समनि उनाव लोगो मोनदों नालाय बोसोर जालांबाय एफा गोबावनि उनाव लोगो मोनबाय नालाय दा बोरैबा मोनदों माने गारना थांनो थाखाय होमबाबो जेबो नोंना गारना थांखानांगौ थाबाय थानोथ' हाया नालाय आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोननै पिक्सार देखायनो थांदों आरोना सासेया जाहैबाय जोंनि फ्लाइं सिख मिल्खा सिं आरो जोंनि सुपार हिर' रियेल लाइफ सुशांत सिं राजपुत ओइ दै बल नाम स' गाइस दा जोङो मोनफैबाय जोंनि सापरि स्टेसनाव दा फंबायमोना नेगासिनो दा फंबाय मोनखो लोगो हमनानै थांसै बाइक आरो स्कुटि लाना फैदो जोंखौ लांनो थाखाय स' लोगोफोर दा न'आव मोनफैबाय न'आव मोनफैनानै ओंखामफोरखौ जानानै लाबाय आरामनो ओमफ्राय दा भिडिअखौ आं बेसिमावनो दोनथ'नोसै सानदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय जिमान हायो सापर्ट खालामदो आं आरो मोजां भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो हागोन बेखौ आसा थाबाय माने आं गावनिसिमनो आरोना नोंथांमोननिसिम मोजां भिडिअखौ लाबोगोन आरो लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ अरायसम सापर्टल' होबाय था जाहाथे आंबो जौगालांनानै नोंसोरनि सिगाङाव मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो स' लोगोफोर दा आं भिडिअखौ बेसिमाव दोननोसै टाटा बाय बाय